ओइ नोंहा बैसागुनि ओमफ्राय दख'ना लाया आरो बैसागुनिथ' मा दख'ना लाबावनो उरायना मानो जाम्बिलाय बायदो बैसागुआवबो गाननांगौना एसे देलायनांगौ हा माथो देलायनायाथ' देलायनांगौ र' बायनायाबो बायनांगौमोन नाथाय आंना सिगांनियानो मेरला दंखायोमोनलै आंनि लोगोफ्रा गासिबो मालाय बायजोब्बाय नोंहासो जाम्बि थोद आंहाबो बायबावसिगोनसो थांनो ओंखारबाय दं आरोबाना आंना अर्डार खालामनायाबो सफैसिगोन गाबोन नङाबा समफोर मोजां दे उरायना ओमफ्राय नोंनाथ' रावबो गिफ्ट हरग्राबो गैया खोमा न' आंना मेरला गिफ्टआनो गिफ्ट मिथिगौ बैसागु होननाय लोगो लोगो बैसागुआनो जा बेलेग माबा माबि फुजायानो जा फैखायो गिफ्टबाबो बायलायबावनाङासो थेवबो आंहा बायो गासिनिबो खाफाला नोंबायदि जायाना मालाय उरायना दे आरो नोंहानो बायदो औ जायाथ' आरो जायखिजाया आंनि खाफालखौथ' मा बुंबावनो मोजाङानो मोजां सोलिबाय दं दासान्दि आरोथ' आंहाथ' जि दामिनि दख'नाखौ बायनोसो सानदों हायालै नोंजों उरायना ओमफ्राय दामि माने नों फैसाखौलाय बबेनिफ्रायथो मोनखो दे अरे जाम्बि फैसाया दासान्दि आंनाव दंथ'यो र' मोनदों आरो एसे बेबस्था जानानै ओमफ्राय नोंनि बाजै आरो आब'आलाय जि खस्थ' माथो खामानिसो मावबाय थायो दखानाव थाङो नोंनि आब'आबो बिसोर आरो मावनानै जाग्रासो ना मावनानै जानो मोजां मोनो दे आरो खस्थ'खौनो नाथाय आंहा एसे सर्टकाटसो बेबस्था खालामो ना ओमफ्राय नोङो न'आव मदद खालामा आरो जुदि नोंनाव फैसा दङब्ला खालामलाय सानो माब्लाबा खालामोबो ओइलाय माबा न'नि माबाफोर गैयाबा लायोना माब्लाबा नाथाय आङो बारा बिदि बायनाय जाया नङाबा बिसोर आंखौ उननिफ्राय मोनदों मादों जालायगोन ना नोंथ' मिथिखायो आंना मेरला हरग्राफोरबो दोङो सेंग्राफोरनिफ्रायनो लुथि लुथि जायो दे नोङो उरायना आंबो गम मोनखायो दा बेफोरखौसो जायख्लङा नुवा दे नोंखौ थेवबो ओमफ्राय उरायना माथो नोंना आब'आ मेलेरिया ना माबा लोमजादोंनो सोर आब' अखाफोरा जायख्लङा खोन्थादों दा नोंनो ओमफ्राय नों मानो मिनिखो दे मोजाङै दङ दा आब'आ जाम्बिलाय आब'आ जेबो जायाखैथ' ओरैनोसो आं बाहाना मारिदो बाहाना माने उरायना आब'आ लोमजायाखै मानो लोमजानांगौ आब'आलाय लोमजायाखै मालायखौथ'बा फिदैनो दङ बेफोरलाय आंनि चालाखि आंनि चाल आंनि आइडियासोब्रा बेखौनो नंगौ सानबाय आरो दे जायख्लङा आंबो ओरैबायदि नंगौ बायदि बुंबायना गावनि बिब'खौनो नों बिदि थगायबाय आरो उरायना बोरैबा जुदि जामारोबा मा जागोन ओइ जेबो फाप नाङा दानि जुगाव मिथिबाय दानि दिनाव फापखौ आं गिग्रा नङा उरायनाया आं जाबाय उरायना आरो बेफोर थगाय थसियालाय आंनि गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय माबा हुदाखा आरो आब'लाय मा जानो खनसे खननै थगायनायालाय बेनिफ्राय आंहा फायदा जादोंना मिथिगौ जायख्लङा आंनो 2,000 हरबावदोंसो मुलि बायनो आब'नो डक्टराव देखायनो होननायखाय आंनिबा जायख्लङा नोंखौ जोबोद अनो दे उरायना नों मानो थगायो दे बेखौ थगा होनाङाब्रा बेफोरखौ आं जेबो मोना जाम्बिलाय सनालि अब्लाबोलै नों बोरैबाथार बांद्राय बिदि थगायना आरो मालाबा फाप नांबा आरो बेबो गावनि बिब' असेखौनो बिदि लोमजानाय मानाय बिदि होननो हामाथ' थेवबाथ' जायख्लङाबो नंगौ सानना नोंखौ मदद होलायथारदों दा सानना नायलाय जुदि मोनथिमारोबा मा जागोन बेथ' नोंखौ खम गाज्रि मोनगोन दुखुबो मोनगोन मा जाखो सान नों जे लिंहरदों बेयाव मा जाखो माने नों माथोनो जुलि खालामफिनसै नोंनो सोर खिन्थाहरलायखो खिन्थाहरबाय आरोलै अलंबारा खिन्थाहरदों आंनो औ सान जुलि खालामसिगोन आङो खालामाबाबो जायाना सान जिउआलाय हारसिं बोरैथो सोलिलांनो बेखायनो आइनि बुंनाय बायदि बायदि खोथा थायोना गोबांनो सानबायखि जुलिखौनो खालामफिनसै बुंबाबो बोरैबा जागोन मानोना जुलिखौनो खालामखायाखैबा आङो आरो आबायाबोथ' बिफानि अननाय मोनगोन ना सान मा मावो ओमफ्राय मा खालामो आरो बे नोंनि फारसे मोनथिजोबखायो आरोना औ सान गासैबो मोनथिजोबखायो बेखायनो मालाय बेहाबो जेबो प्रब्लेम गैयानो आंखौ लानानै फिसालाखौ लानानै आंबो जेबो उसुबिदा मोनासै बेखायनो येसखौनो बुंबाय आङो दे मोजां आरोना होमबाथ' नों नोंनि गोदान जिउखौ सानदोंबालाय मोजां जायोना गाज्रि जायो बेखौथ' आंबो मिथिथ'ला उनावसो मिथिसिगोन जायखिजाया लाइफआ बोरै सोलिबाय दं सोलिबाय थाथोंसै फिसालाखौबो बेसेथो बिदि बिफानि अननायनिफ्राय गोजानाव दोनबाय थानो ओमफ्राय बियो माबायदि मानसियालाय मोजां गाज्रिथ' नङा रायलायनाय मानाय गासिबो मोजांजोब होमबा सानखाथारबाय आरोना औ सानबाय गासिबो सानजोब्बाय मोजांखौनो मानसियाथ' होमबा थिगैनो ना मानसियाथ' गाज्रिबो नङा आइनि लोगोनिनो फिसाला जायो नालाय गासिबो सिनायखानाय बिदि आरो खोन्थाना होजोबखानाय
생각하सो बेबो हाबा जाखायाखैमोननो। अब्लाथ' मोजाङानो। औ सान। आयाबो जा बुंबाय थाखायो मोजां मोजां संसार जादो जुलि जादो होननानै दा आंबो सानबाय आरो बेखौनो मोजाङैनो फारसेनिफ्रायनो इयुन समखौबो साननांगौ जायो नालाय। आबा अलंबारखौल' मोजाङै हेपियाव लाखिबानो जाबाय दे सना। आबा अलंबाराथ' बेफोरबायदि दा खालामसो होनदोंमोन नाथाय बेथ' आरो दा गथ' मानसि नालाय। ओमफ्राय सान नोंबो माने नोंनि फिउचारखौ सानदो एसे मोजाङैनो। बाब ओरैबायदि एटिटिउड ना आं बै हिनजावखौथ' सानखाथारलालै सना। आयौ मानो थुनथुलिया इसेबां गाज्रिथ' नङामोन सान। गाज्रि बियो एक नम्बर बिराद गाज्रि मोनथिगौ ना बिराद गाज्रि ओरैबायदि दाबो आंजों नांलायबाय थाबावो दाख्लैबो एसे गिदिरानो प्रब्लेम क्रिएट खालामदोंमोन बियो। होमबा नोंसोर बुजिलायथारला आरो एसेबो। आं बुजिला आरो बुजिनो गोनांथिबो गैला बेबायदि हिनजावनि थाखाय आं गाबाथ' मिथिबाय सना आं गाबा। बाब साना सोलायथारबाय माथो गोदोनि बायदि नंथारला बोरैबा गोदोहायसो भला भाला नुयोमोन दा। आधा मेलेमखौथ' जाखाबायानो बे थुनथुलिया बेखौ लाफिननांगौबाथाय आंनि फुरा मेलेमखौ जाजोबगोन बियो। दाथ' आंबो मा होनबावनो नों सानखाथारबायबालाय अब्लाबो बिनिख्रुइ माने सोरखौबा नङा सोरखौबा मोनफिनखागोन ना लोगोरि थेवबो। नाङा आंनो रावखौबो लोगोरि दरखार गैला आं बेफोरबायदिनो थाबाय थागोनथ'। नायथारगोनलै आंबो सोर माबायदि संसार जायो सोर सोरजों थाङो सोर सोरखौ गोसथोयो सोर माबायदि थायो। आयौ दे नोंहाबो खालाम जुलि आरो बोरैथो थाबाय थानो न' हारसिं जिउनि लोगोरिथ' नोंहा नांगोन बाट आंनो नाङालै आंना जायोलै हारसिंबाबो जायो आंना। दिनै नोंखौ रायलायफैनायाबो बेनो आरोना आं मिथिनो लुगैदोंमोन आबा अलंबारनि थाखाय जे नों माबायदिखौ हाबा खालामगोन मानसियाबो माबायदि बास बेखौनो मिथिनो लुगैदोंमोन आङो। मोजांबाथ' मोजाङानो जाबायसै बिखुनजो सरि नोंनि आइयाबोथ' बिजामादैखौ बुंबायानो थाबायबालाय आरो सिनायखानायबो जाहैबाय। बेनोथ' सान। आइ सना आयु हा नोंलाय सोरखौ लोगो हमनांगौ सोरखौ लोगो हमफैलायखो? आयै माने साना जोङो दसे ओरैनो रायलायदोंमोन। दोन अबाव दसेल' रायलायनो। ओइ आसोल मा जाबाय थाखोरा? जानायालाय जेबो जायाखैमोन माने आं निउ बिजनेस स्टार्ट खालामनो नागिरदों नालाय दा एसे बेखौनो टेनसन माथा मारिबाय दं आं। बा थामा माल मोनदों नामालै बिजनेसबो सुरु खालामलायनोसै मालाय। मोननायालाय आइया होदोंमोन आरोना बिजनेस सुरु खालामनो दा बेखौनो आङो। ओइ आसोल आंनाव मोनसे आइडिया दंलै नों दिनै जोंजों थौनाय मोनसे बरिया जायगायाव लांनो आं नोंखौ। नों जुदि फैसाखौनो बाहायनो लुबैथारदोंबाना आं होननायाव जुदि होयोबा डाबल मोननो हानाय इनकामखौ बुजिदों दा? मा डाबल इनकाम नाथाय माबोरै? जाम्बालाय सर्टआवनो नोङो मालिकबो जानो हानाय बोरैबाबा खाफाल दंजानायबा। नंगौना दैथुन ओइ माब्रा खोन्थादोब्रा एसे। आया जुदि बोरैबाबा नों माहाजोन जाफ्लांबायबाना आंखौ थेंक इउ आथिंसो खुलुमगोन नोङो। बा मा सिग्रेटलै ओमफ्राय आंनोबो एसे खोन्थादो आं खोन्थाबासो मोनथिगोन दा बेनिफ्राय जानला मानला बाहायनो हायालै फैसाखौबो। भाइ नोंखौ खेबसेनो होनो खोन्थायाखैब्रा एसे ट्राइ नायग्रोदो ओमफ्राय उनाव जुदि नोङो जानाय बायदि मोनोबा बे नोंनि गोसोसै। एकदम खस्थ'लै लाइफआबो सोलिनो बेफोरबायदि बेसे थानो साख्रि मोना माया बिजनेसखौनो खालामाबा उफाय नट ना आइयाबो हारसिं न'आव आरो दादि मादैमोनाबो बिदि जोंनि फैसानि हेल्प खालामबाय थानो हायाना जोंखौ। आजिखालि गावनि मानसि होननानैबो रावबो रावनिबो थाखाय सम माबाबाय होबाय थानो हायाथ' नायफैनोनो थाङा न'नि मानसिबाबो। नंगौलै भाइ बेखायनो आंबा एकदम बेफोरबायदियावसो गोसो होयो एसे थाब इनकाम जानानै थाब प्रफिट जानायफ्राव। फारसेथिंजायना आंना गार्लफ्रेन्डनि न'खरावबो बिराद प्रब्लेम सोलिबाय दंना जुदि आंना बिजनेसा मोजां सोलियोबाथ' बिथिंबो आं नायहरनो हागोन ना। भाइ बिन्दास नायहरनो हागोन नोङो बेनिफ्राय माहाजोनसो जानो बावला नोङो बेफोरबायदिबा। बुंदोंना जायख्लं नोंहा खाफालाव एसे दं खोमालै खेबसे ट्राइ नाया मानो फैसा एसे लगायदो फार्स्टआव फैसा एसे गारग्रोनांगोन आरोना एसेसो बिनिफ्राय उनाव नोङो डाबल इनकाम मोननो हागोन। आच्छा आं नायग्रोगोनसो ओमफ्राय। बेखायनोथ' बोरैथो आं डाइरेक्ट बुंखो नायग्रोदो। माबायदि डाबल इनकामब्रा हैद बोरैबा प्रब्लेमसो जागोन नामाब्रा उनाव। जायालै खथ्थ'बा लोगोफ्रा मालाय बिदिनो मालदार जाना दं नायै बेदरै जाबाय थायो ओंखाम गैजायैयाबो मालाय आजिखालि दा ओंखाम दंसै गाननो जोमनो मोनि मानसियानो दा आखायाव आइफन लायै बेरायबाय दङ। ओमफ्राय माबायदि बेलाय जुवा बायदिसो नामाब्रा होद जुवा बायदिबाथ' आङो हानाय नङालै बेफोरबायदियाव। ओइ फाग्ला आंबो नोंखौ गाज्रिथारखौ बुंगोन नामाब्रा नों खेबसे नायनायल' खेबसे नायबानो मोनथिगोन ना नोङो मा बादों होनदोंना नोङो दा उनावहाय नोंनो ओरैबायदि मोजां मोनगोन ना भाइ नोंनि आखायाव फैसायानो फैसा जागोन गेरेन्टि होनो हायोब्रा आङो। अमा बेदर अमा नों आंनि जिउनि अमा
Tuntulini फेभरेट होनबा मा अमा बेदर Tuntuliया जानो गोथाव मोनो खि गोथाव मोनो ओरैबायदि गोथाव मोनो ना आयै अमा बेदरबाथाय ओंखामानो बोथिब्रैसो एक्सट्रा हाबखायो आंना Hey, Pali, बैथिं बाहेराव खोनाहैलायनाय अमा जाबाय थाखो दे अमा बेदर होनबाथाय आयै खोथायानो बेलेग जायोना ओइ नै हांलायबाय आङो ओमफ्राय बाजा एवनानैबो जानोसै बरियानो आथायानो लोमलाया खोमाहाय बेना अमा बेदरबाथाय ओमफ्रायथ' नोंनि बाहागोखौबो आं जानो लुगैबावोसो आयै ओरैबायदि राबन हाबखायो आंना अमा बेदर होनबाथाय ओमफ्राय आंथ' बुङो बारा जानोसो नाङा आरो नोंना स्किननि प्रब्लेम जायो बिदि अमा बेदरखौलाय मानो जाबाय थायो र' है मा स्किननि प्रब्लेम माबा प्रब्लेम आयै अमा बेदर होनबा आं ओंखामखौनो बारा जाब्रेनायखौ नुवा आरो नोङो एफा गोथाव गारनो हाया आंनि खाजासो बियो हाजार आंखौ माबा बेखौ गारनो थिनोब्लाबो आं हाया आथ्रा गोथाव मोनो आरो नै बावखुंग्रियाव आंहा थांबावसिगोनसैलै आयै एबाराव अमा सावजानाय जाबावनो अमा सावजानाय जानो ना मानो आयौ आं जायाहाय बोरैबा मोन्दोंना मोनाखैसो सानो आं मालाय बिदि माबानायफोरखौ नोंबोनाजे आयै बेदर गिदिर गिदिर होनबा मा सानो नोंलाय मालाय सावनाया मोनासो जेन'बा ओमफ्राय आं संनायखौ गोथाव मोनो अब्लाबो मालायनि आखाइनिखौ एसे बोरैबा मोनो आरोहाय बेबा मोन्दोंना मोनाखै सानो ओमफ्राय जों गावबागाव संनाया एसे आलदा खोथाना संनाय खावनाय मानि ओमफ्राय नोंना रोनावनायल' गथ' आरे आयै बेफोरावबो एसे संनाय खावनायावबो एसे इन्ट्रेस्ट जानायनि गोथावसिन जानायनिब्रा एसे रोनावलाबायबाय आरोलै बावखुंग्रि हाजोनि अन्थाइ मामोनलाय आयै नोंनि आंनि मुं लिरनाया दाबो दङ खोमा दाबो दङ गोख्रै खामानिया माव आइनि रायनाय आफानि बुंनाय गथ'आ थेख्लायसिगोनसो आं बेखौ मा खुसि मोनो बियो बे ओंखाम संनायाव रोनावलाबाय थानो बैसागु फैहांनि एसे माबा गावनो गाव इन्जय खालामबायब्रा आयै नांहांनायनि बैसागु नांहांनायनि संनाय खावनायावसो मोनबाय नोंहा बैसागु फांसनाव रोजाबनो हाया थुनथुलिखौ लिंहरबा मोनबाथ' गोदोहाय आङो नोङो मोजाङै फोरोंनाय मोनबा दालागै सिंगारबो जानो हानायमोन ना आयै नोंनि गान खननायखौ खोनासंबा खर'आसो साजोबगोनहाय आंना मानोब्रा आयै एसेबां गाज्रिथ' नङा थुनथुलिनाबो गाराङा गथ'आ दे थाब माबादो ओमफ्राय अमा बेदरा एवदो हाबायाव थांनो होननाया ब्लद थांलायदो जागोन आयै गासिबो जाजोबगोन र' आबैलै आं नोंनि माबाखौ मोनासै दे फैसा बेगखौनो मोनासै माथो गानदु सिङावबो गैया बे हनै मानिनि रोनावनाय गान खननायजों आंहासो माबा बावलायलांबाय नोंखौ मा बुङामोन आं आबै माबा आबै सना बे गानदु सिङाव गैयाबा आङो बै मनायावसो सोनानै दोनफ्लांबायदोंमोन नामा आंहासो दाय जालायबाय मालाय इन्जय थानायाबो दाय जायो गान खननानै थानायालाय मा जानोब्रा एसेसो इन्जयबो थानो नांगौ फुर्थिनो अब्लासो गोसोफोरा स्रां थायोलै ओमफ्राय आनै सना मा लायनो थिनखो आयै मेगि दाउदै ओमफ्राय माबा एसे मा होनो सापात लायनो खोन्थादां आबैखौ साहा लोंथोंसै आरो बिस्कुट बे एसे मोजांखौ लाना फैथों र' आंनो नायनोसै दे आबै दे आबै आनैया गान खननाया जा होदावलायथारदों होदावनांगौलै आनै सना होदावनांगौ हारसिं सिबन माथो खालामनो नङा होमबा बे नोमानिनावबो गोबां दुखु दाहा दंलै आनै सना बेफोरखौ बावगारनो थाखायनो माब्लाबा फुर्ति थानो नाजायो आङो ओमफ्राय नों लाजि मोनासै हा दा आंनि फिसाजोखौ लोगो हमखुमाबाय थाफिनबावनो लाजि मोनासै दा नोंहा हिन्जाव थाखानानै आंनि हिन्जावजों आंहा जेबो सोमोन्दो गैला बेजों गैला आङो डिभर्स जाबाय दा आङो एकदम हिन्जाव गैयि सिंगेल मानसिसो बा अब्ला मा नों आंनि फिसाजोखौ दा लाइन मारिनो फैदों ना माथो हा बेफोरबायदिबो जेबो नङा आंहा बेहाय दसे लोगो हमनो होननासो फैदों आबा अलंबारनि थाखै जाबाय दे आयै दसेल'सो ओरैनो रायलायदोंमोन नोंबो जेबो मिथिया आइ बे मानसिया ओरैबा ओरैसो मानसियानो फाग्ला रखमसो बेबो मा सानो सानदो आरोलै अब्लाबो आं बेहाय लाइन मारिनो होनना फैयाखैना अब्लालाय हामानोथो फैबावदों आरो मोनसे खोथा आंनि फिसाजोआलाय जुलि जाखासिगोन बुजिबाय आरो बेबो सेंग्राजों मालाय आंनि आइखौ ओरैबायदि गनायखायो जेबो प्रब्लेमखौनो मोनखायाखैनो मोजांब्रा मोजां सोरथो बादा होदों ओमफ्राय आंथ' जेबो बुङाखै नों बायदिया बिसास गैयाना नों आंनि फिसाजोखौ ना माबादोंमोन ना बेबायदि धोखा होदोंमोन आंनि फिसाजोखौ गोबां बायदि बुंना नागारलांदोंमोन जेबो सानाखैमोन आंनि फिसाजोनि फारसे दा बेखायनो नोंहा रायलायनोबो मोन्थाय गैया नाथ' आंनि फिसाजोजों ना आंनि आबौजों नों होनबानो जाया अलंबारजों आंहा रायलायखायो नाथाय दाथ' आंनि फिसाजोजोंसो रायलायदोंना नोङो बे नोंनि जानला मानला साननायसो आरो हरब्रा फिसाजोखौ जायनो हरनो गोसो हरबानो जाबाय सोरथो बादा होदों नाथायो मोजां हौवानोल' हरबानो जाबाय ना सेंग्रायानो जा जियानो जा खमसे खम नोंनिफ्रायथ' 3 गुना 4 गुना मोजांसिन बियो बुजिबाय जाबाय दे आयै थौदो थांनोसै माथोबाव आरो रायलायखांखाबाय जोंबो नुबाय बे रावजोंबो संसार मोजां जानो हाखाया दालाय मानो जायखौ हाबा खालामदों बेखौबो गारलायखो बिलाय मालायनि पार्सनेल खोथा बेहायबो जोंनिनो माखासे मिस्टेक जादोंमोन ना आयै
मिस्टेकआ नोंसिनाल' नङा आरो खोनासं नोंनियानो बांसिन मिस्टेकखा बेखायनो जेरावबो नोङो थुंगेहैजोबो जेबो नङा बे आंनि लाइफसो आंनि गोसो आं जायजोंखि थायो जायजोंखि थाया जायखौखि गारो जायखौखि लाया आंनि मर्जि माइ मर्जि नों मा खालामनो आयु हाबाब नुदों आं गोसोबा नामा सासेखौल' साब्रै साबा लानायनि दम दं आंनाव लानो हानायनि नुबाय आयु मासे आसरित हौवाहाय बियो बाराखौबा दसजनबाबो लानो आं गिया आरो नाथाय आंनो नांथ'खाला रावखौबो दसजन लायो ना मा लायो लाहैबानो जाबाय जायखिजाया आंनि फिसाजोनि पिछाखौल' नों गारदो दे जागोन दे दमल' थानांगौ लानो हानायनि बाखि फैसाल' थानांगौ ना मानसिनाव सना खिन्थाना होलायनो मानो आंनो लाइन मारि फैदों ना मादों आंथ' नोंजों रायलायनोल'सो फैदोंना जि बोरैबा खालाय बेबो दे अब्लालाय थांदो रायलायखांबाय नालाय थांगोन रा मानो थाङा जानो दानो थांगोन आङो गोदोबा जोंखौ इदि होनना गाज्रि माबा माबि होननानै एकदम दाय होनानै जेलावबो फाथायहरलायलायबाय बाप रे बाप दा मोजां जाफैफ्लादों जों ओरैबा ओरै हिनजाव सिस्टेमसो नोंना गोसोआ आंनि गोसोआ जेरैखि जाया मानो अब्लाबो आंनि गोसोथ' सोरनो हरो हरा जायखिया अलंबारखौ खुसि लाखिबानो जाबाय मानो लाखिया जानो बिफानिफ्रायबो बांसिन अननाय होगोन बियो मिथिबाय खमसे खम नों बायदिथ' नङा नोंनिफ्राय रासिन मोजां जागोन बियो आंनि फिसाजोआबो खुसियै थागोन आंनि फिसौलायाबो बिफानि अननायबो मोनगोन खुसियैबो थागोन नों बायदि गाज्रि नङाहाय देलै बांद्राय बाख्नायनो नाङा उनावसो गम मोनो ओमफ्राय दिनै नोंसिनाव फैनानै आंहा मोजां मोनलायदों नंगौ मोजांसो मोननांगौ र' ओमफ्राय नों न'आवलाय माथो हारसिं मा खालामबाय थानो बै ओमफ्राय सोमलामोनालाय बिसोर फैनो नागिराखै आं लिंखादोंमोन आगैमोनखौबो आफायाबो थांनो थिनबाय ओमफ्राय फैबाय आं आगैमोनहा फैयासै थाथों बे फैयाबा दायो माबा आबैजों हाबायाव थाङोबा ओंखारदे नानि औ दे आनै जागोन नै आनै सना जि जालांबाय आबैयाबो खथनायाव बिदि जाबाय नों बेफोरखौ साननानै लोरबां दाजा जों दङ ना जों गासिबो दङ नैबे आनै थुनथुलियानो दंथारो नोंजों औ आनै आबैखौ दं मोनोलै आङो दाबो न' सिङाव हाबबानो आबैखौ गोसोखाङो आबैखौ रायलायनाय मिनिनाय गासैबो गोसोखाङो आं गोसोखांनायालाय जोंबो गोसोखाङो नाथाय माथो खालामबावनो नोमायाबो दाख्लै फैदों होनबावदोंमोन नामा नोंसिनाव औ आनै आंबो रायदोंलै आइखौ गावनि जिनिस दख'ना माबा माबि लांफैदोंमोन र' हरथारनाङा बे फाफि हिनजावनो जेबो हरनाङा बुजिबाय बेखौ साजा होनोनो जोङो माबा नागिरगासिनो र' नाथाय बेखौ सानसेबाबो साजा होगोन जों